अरे ऐसी तो जाके हेलो एक बात तो तुम दारू पी के तुम गाड़ी चला रहे हो, हेलमेट नहीं है। काकू मलाई सासे काकू मलाई मेरे लिए इतना हम लोग यहाँ हेल्प कर रहे हैं। गाड़ी को नंबर बोला, नंबर को बोला। दानि मानसिफोरा फाल्टु गारिखौनो मोजां सलाया खारनोबाबो फाल्टु दानि मानसिफोरा फाल्टु जौ लोंनाया बेबायदि खालामो ओइ जौ लोंहोनानै ओइ मालायखौ एसे फुननानै मालायखौ दायहोबाय नै बाय जौ लोंनाय बाय सलायनाय जौ लोंनाय ओइ बाय लोंनाय जौ लोंनाय खोना बेबो मिथिया दानि मानसिफोरा फाल्टु जाबाय बिराद बाइकखौबो खारोयो नै बाइकआ माबायदि एक्सिडेन्ट जाथारो बाइकखौ दानि मानसिफोरा फाल्टु बिराद खारोयो सोरबा वें खारो बोले माने बेबायदि माने फाल्टु सलायो बै दानि बालाय बै गार गोदोरखौ मानो दाय होखो दानि मानसिफोरा बाइकखौ मोजां सलाया बाइकजों बाइक गने एल'नाय जाहैगोन दायो बाइकजों बाइक गने एल'नाय जाहैगोन सलाया बेबो मोजां सलाया फाल्टुखौ दाजे लाखिया मोननैबो बाइक बेबो मोजां सलाया सलायनोबा मोजां सलायनांगौब्रा बेबायदिखौ आधा घन्टा खालामनो नाङा मोननैबो नंबरा माहाय मोजां नंला नंबरखौ मोजां माथो खारगोन बियो मेन रड लायराय बेहा खारगोन बैसोर मानो ओंखारबायनो हानांगौ बैथिंना जेब्लाबो माने मेन रडखौ क्रस खालामनाया साबधान जानांगौ गावनो এই সাইডৰ পৰা ওলোৱাত হেম তাৰ হ'ব পাৰে সি মদ খাইছে হ'ব পাৰে স্পীড আহিব কিন্তু এই সাইডৰ মান सोरबा अननानै बे गारिखौ नांना लांफादो मेडिकेलसिम बाइला सुपाय नै सेस बाइला सुपाय नारगोनासो बाइला सुपाय बिनिया बर' नङा मानसिया अ आरो इनिया एखे मा थांनो नागिरदों मा थांनो नागिरदों बिसोरो बे बर' आरो बेयो मा जाया आदा गादां बुंलाबो ओइ मोखां थोर बिलाय लाब गैया नोङो थोर बियो मानसि सिनायमोना मानसि दानि मानसिफोरा जौ लोंनानै फाल्टु खालामो दानि मानसिफोरा भेरकुन्टुआव जौ लोंहैबाय दाउजेङावबो जौ लोंहैबाय अनेक जायगायाव फुदानिफ्राय जौ लोंना फैनानै बाबा बिराद फाल्टु बाइक सलायो खालामो बेनिखाय बियो एक्सिडेन्ट जायो नोंसोरो जौ लोंनोब्ला बाइकखौ आस्ते सलायनांगोन नोंसोरो जौ लोंनोब्ला बै बाइक सलायनोब्ला बारे गोसा सलायब्ला मा जागोन एक्सिडेन्ट माहाबाबो बै दैयाव गोलैगोन माहाबाबाफोर ओइयाव गोलैगोन सोर मोनगोन सोर नामाहैगोन दासो जोंसो नामाहैगोन जोंलाय मा मोनगोन दालाय बिसोरनिफ्राय मा मोनगोन मा मोनजागोन जोंसो बासायना होयो जों हेल्प खालामना होयो मिथिदों बेनिखायसो थाखाय आङो मोजां भिडिअ लाबोदों आं मोजां बै एक्सिडेन्ट जानायखौबो भिडिअ लाबोदों जोङो बैसोरखौबो बासायना होयो नोंसोरनि थाखाय एक्सिडेन्ट जानायखौबो जोङोबो हेल्प खालामो बेनिखायनो जोंहालाय मा मोनजादों दालाय जोंबो मा मोनजायो बेनिखायनो जोंफोर अनो बिसोरखौ बेनिखाय आङो गासैखौबो अनो दा बेनिखौबो अनदों बैयावबो एक्सिडेन्ट जानायखौबो अनबाय बोले बिदिबालाय 108 फैसालाय हरनांगौमोन
बिदिब्ला दानि मानसिफोरा ओंखायसो नै ओइलाय मोसादो मिथिबायना दानि मानसिफोरा जौ लोंनानै फालतु खालामो बेनिखायनो बिदि फालतु खालामनाङा अननानै मोजां हेफाजाब खालाम अननानै नोंसोरो मानिदो आंनि खुरांखौ नोंसोरो आंनि खुरां बुंनायखौ मानिदो जौ लोंनो नाङा जौ लोंनोब्ला साबाय जौ लोंनोब्ला बायस'लायनाङा खोनायाखै जौखौ लोंना सेरेबखौ लों होनना बुं एखेसो बेबो फेनाय बेबो फेनाय बुजिबायना रायजोफोर नोंसोरो जौ लोंनोब्ला साबाय नोंसोरो जौ बथलसे लोंनोब्ला बायस'लायनाङा बेनिखायसो नोंसोरो मानिदो जौखौ लोंनो नांला गारदो नोंसोर दे बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालाम आरो फेसबुकफोराव शेयार खालामना हो लाइक खालामना हो हा बिलाथि गोजाखौ लोङो होद मा आदा आदा मा बुंनो दे आं गाबबाय आं भिडिअखौ दोननाय जायखिजाया बाय बाय जै बर' हारिनि जै